गाख्लायग्रा क'क्राझाराव सोर बिलाइ नालेंखर गाख्लायग्रायालाय दं नामा सोरबा गाख्लायग्रा नायनां बिगुरनि आं मानियालाय बे मैखोमखौ ओइ मैखोम दंबा फैलाय मा खालिबो बुथारला नोंखौ दाबो बिगुर बुथारफैयो आं नोंखौ मा खालिबो सिथोब Hello everyone, welcome to Bang My YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे बर' YouTube channel खौसि बर'बो बरायहरनाय जाबाय आरोना लोगोफोर दिनैहाय गोदानै आपडेट लाना फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना बेखौहाय नुबायबो जानो हागौ फेसबुक इउटुबफ्राव बांसिनानो दायो दासान्दि भाइरेल जागासिनो आरोना लोगोफोर एन्टारटेनमेन्ट वर्ल्डना जोंखावजोब्बायलै लोगोफोर दानखावजाजोबगोन ओइ मैखोम गुन्दा आं होनदों बे मैखोमनावहाय आथिया सेरबा बाहायनांलाय सोर एन्टारटेनमेन्टखौ होनदों बे हिन्जावालाय बाबु थेख्लानो प्रफाइलबो गैया जेबो गैया प्रफाइलानो बे हिन्जावनिखासो रंगिना ना मा बिनिखासो प्रफाइलानो दम गैया होनखाबायना रावबो आं दा मानसिनि न'खराव दं नालाय ओंखायनो एसे बारा गोसा रायलायनो हायासै आरो आं रायजोबो नङाबा आं मोजां रायलायखाया जेबो प्रफाइल पिक्सार मोजां गैखायानो ओरै मोनथामल'खा मैखोम हेकार्स होनदों जायखौ मैखोम हेकार्स नै बे भिडिअखौ गावनो हरबाय आंनो बुंना लाबाय एन्टारटेनमेन्टजोंबो जादों होननानै दा बे आंनो बे भिडिअखौ हरफिनबाय आरोना रायजोफोर दा बे मानसिखौ नांगौ आंनो प्रफाइलथ' गैखाया नालाय गावनि निजा प्रफाइल गैखाया दम गैखाया नालाय बे 300 फल'वार्सल' दंखायो नै मैखोम हेकार्स होनदों जायखौ थैखागोन बे आं बुथारखागोन बेखौ लोगो मोनथों थुब्ला दानखावनायबा मानिखाया आं बेखौ लोगो मोनफ्लांबानो केसा बिराद गाज्रिनिफ्राय गाज्रियाव थांगासिनो दङ आंहालाय नै सोरबा बिसमुरि रंगिनाखौ जादों दा ओमफ्राय आं नायनोसै आरोखि ना आंथ' बे रंगिनाखौ आं गाबोन लोगो हमगोन आंनि जुदि फन हमाबा आं गाबोन न'आव थांनानै लोगो हमहैनाय जागोन बे रंगिनाखौ सिदा खोना बुंहरखाबाय आं रंगिना नोंहा आंनि नाम फानदोंना एन्टारटेनमेन्ट आं नोंखौ जादों एन्टारटेनमेन्ट आरो बे मैखोम गुन्दा हेकार नोंखौ दाथारखायो आं मा खालिबो सिदा सिदिखा बे मैखोमखौ मोनबा मैखोमाथ' बयजोंबो सुथुर मिथिखायो फेसबुकाव आंनि अनेक कमेन्ट फैगोन मैखोमनि बयबो सिख्लाफोरखौ लानानै भिडिअ भाइरेल खालामग्राखा ओमफ्राय आं दा रंगिनाव फन बुगोन ओमफ्राय दा रंगिनाया मा होनहरो जुदि फन हमाबा आं गाबोन थांगोन बिसिनाव आं दा फन बुगोन दानो नोंसिनि सिगाङावनो फन बुनानै रायलायगोन आं दहाय सेभ खालामना दोनखायो र' दा रायलाय सिरि खोनासं आं खोनासंनो सोरनावबासो थांदों फना र' ग्लासा फांजोब गारिया नायनां आं मानियालै मा खालिबो हेलौ औ रंगिना खोथायाथ' बिराद देरबायलै नोंथ' बिराद जारला खालामबाय आंखौ बिराद फेसबुकाव भाइरेल जागासिनो दङ नोंखौ जादों होननानै आरो आंहा हिनजावजोंबो रायजा हरगासिनो दङ आरो न'खरजोंबो रायजा हरगासिनो दङ आंहा नोंखौ जादों होननानै आच्छा मा हिसाबै जेन'बा नोंसोर आंखौ बेबायदि खालामबाय थाखो दे बुं आं नोंनि मा दाय मावदों आं नोंखौ मा खालामदों जेन'बा दे बुं माबा मैखोमखौ नोङो सिगाङाव भिडिअ माबा होगारदोंमोनलायनो बेखौनो बियो आंनो फैसा 3000 होनानै आंखौ बिदि कल रेकर्डिं खालामनो थिनदों मारै नोङो गोदो माबा मैखोमखौ सिगाङाव माबा गाज्रि माबा हगारदोंमोनलायनो बेखौनो आंखौहाय फैसा 3000 होनानै बेबायदि कल रेकर्डिं खालामनो थिनदों आच्छा दासो बुजिबाय आं खोथाखौ माने आं गोदो मैखोमखौ मोनसे टाइमाव इउटुबाव हगारदोंमोन नालाय बे मानसिफोरखौ भाइरेल खालामनायनि सायाव ओमफ्रायहाय नोंनो फैसा 3000 होनानै आंखौ बिदि बुंहोदों ना मा बे माने आंखौ मा सिखाव मोनो बिदि बुंखो नोंबोथ' होननाङा ना आंखौ बिदि आं मिथिगौ बे बुंनो थिनबाय नालाय आं बुंबाय आं बिदि भिडिअ माबा भाइरेल खालामगोन मागोन आं मिथियाना माने भाइरेल खालामा नोंसोर मिथिखायो बे मैखोमखौ होमबा नोंबो मैखोमनिसो लोगो ना मारै मैखोमजों लोगो नङा सिगाङाव माने रायलायलाबायोमोन एसे आच्छा होमबा मैखोमासो नोंनो फैसा 3000 होनानै आंखौ एन्टारटेनमेन्टजों जाजादों होनो थिनदों आरोखि ना थै सिखोमोन गलाबाय लोंनाय मैखोम बुन्दा आं मानियालै बेखौ मा खालिबो ओइ मैखोम अबाव दं नोंलाय गयदा आंथ' लोगो हमनांगोनलै नोंसोरखौ आं मा खालिबो होनखाबाय आं हानाय नङा खिन्थु आं बिराद देन्जारजों लोगो दा हमसै माने आंहा एसे उसुबिदा जागोन ना मानो मा जायाव माने आं हौवानावसो फैबाय हौवानाव फैबाय आंथ' बिदि होनजायाब्रा आंथ' नङै खोथाखौ आं बिदि बोरै होनजानो जेन'बा माने मैखोमखौ आं मोनसे टाइमाव बुंहरदो आंलाय मा मिथिगौ आंनो बिदि बुंनो थिनबाय नालाय आंबो बुंबाय मा मैखोमनि नाम्बार हर आंनो दानो हद ओइ लालाय हद नोंनाव मैखोम नाम्बार दं दा औ दङ हद ओइ लालाय सुइट ला मैखोम नाम्बार लालाय दे हनै दे नाम्बारा खिथा दे नांगौ आं मानियालै बे मानसिखौ होमबा नों फैसाखौ लादों आरो बेनिफ्राय 3000 ओमफ्रायसो आंखौ बिदि बुंदों आरो नोंबो ना मारै नों बिदि बुंनो नाङाब्रा आंनाव आजां गाजां आहा बेसेबां बरनाम जायो बेबायदि आच्छा माने आङो मोनसे टाइमाव आं मोनथिया रायजोफोर माने मैखोमखौ आं मोनसे टाइमाव मानसिफोर भिडिअ भाइरेल खालामग्रा हिसाबै आं बेखौ बुंदोंमोन ओमफ्रायहाय बे सिख्लानो बे 3000 फैसा होनानै आंखौहाय एन्टारटेनमेन्टजों जादों होननानै बे आंखौ भिडिअ बुंनो थिनदों दा फुरि हिन्जावा बुंना लाबाय बे खोथाया सैथो ना सैथो नङा दे खिथा नङाबा लोगो मोनगोन होनखाबाय आं नंगौ आं डाइरेक्ट बुङो दे ओइ नाम्बारा खिथालाय नाम्बारा लादो दे खिथा नाम्बारा 7349
7349 59 734959 औ 734959 ओमफ्राय 6810 6810 जायासै ना सुमित 6810 स्क्रिनशट होनानै लाबाय नाम्बारखौ 6810 ना मा होनदों औ ए लास्टआव 0 दंबावो दा गोसोआव ला मिथियाखै मोनल' जायखिजाया खिन्थु होनखाबाय आं जुदि बायसान्स माबा मोनसे जानांगौबा आं लोगो हमजोबनो गोनां जागोन खिन्थु आं खाबाय आं बिदि नङै खोथाखौ आं बुंजाया दै मिथिबाय ना होनखायो आङो नोंबो बुंनो नाङामोन बे बाथ्राखौ नोंबो सानै हनै बुंनांगौमोन मिथिबाय नों बे मानसिखौ मिथिखागौ भिडिअ भाइरेल खालामग्रा मानसि होननानै आंखौ माने बे आंखौ गाख्लायनो बायदिसिना होनदों ना मा होनदों नों बिदिनो गावखौ भिडिअ गाज्रि भिडिअ खालामनायनि बिदि बुंनो थिनदों आरो आंखौ ओमफ्राय आं जेबो मिथिला बुंनो थिनबाय नालाय आंबो बुंबाय आं बिदि आंलाय ओरैनो खेलायदोंसो सानदोंना ओमफ्राय आंबो बुंबाय आंखौ नालिखौ गाख्लायग्रा क'क्राझाराव सोर बिलाय नालिखौ गाख्लायग्रायालाय दं नामा सोरबा गाख्लायग्रा नायनां बिगुरनि आं मानियालाय बे मैखोमबो ओइ मैखोम दंबा फैलाय माखालिबो बुथारलां नोंखौ दाबो बिगुर बुथारफैयो आं नोंखौ माखालिबो सिथोब सेथ' नोंबो थैगोन आंबो थैगोन थुब्ला दानखावगोन आं माखालिबो बुथारफैगोन आं नोंखौ माखालिबो सिदा होनखाबाय आं दानबावबायसो साला हिनजावाबो र' आरो आंनि बे चेनेलखौ जायफ्रा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर आरो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबावसै आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो मोजां भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय साबस्क्राइब खालाम नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय